हायनो हाय तेसासिनी लेलामानी तिनी बुइसतेर बाहायके एंखा बा बुइसतेर ताम बागै खलाइजाक आबनरगै जों कगलाम सालायमानि लेनामानि न पाय तेसासों हायनो हाय तिनी पान्दानो जों फलकना फाइथिं थांगो गो बाहायकेनो जों तिनी ताइबो नरकनो खनारनाय जे अजागाबो मनोगुनकुल आमसायो जे नैसिनै बिसि जे स्टेट लेभेल बुइसतेर न पालालायमानि बबहाय नरक खनाय मानखना सिनी काकानि खुक्ति खनाय मानखना यांगबो नरक खनाय मानखना गो बाहायकेनो जों ते खरकसा जतनि स्लाय नांकुकमानि जिनि उमर साखरा आसुकजा गजागावो जे बुइसतेर न बबहाय तामनो वानसगै जे अबरक बुइसतेर खलायके अंके काकानो फुइलानो रामसगो नर्थ इस्ट त्रिपुराबो हामबाय नर्थ इस्टनि सांबादिक किसिं संनो त्रिपुरा चुबुलाय बुथुनि अंगै आनि बुमुं सचिन्द्र त्रिपुरा त्रिपुरा चुबुलाय बुथुनि केन्द्रीय कमिटिनि सभापति तो जों तामाने बैसुक तेर बा बैसुक मेला बैसुक उत्सव खालाय अब आनि साखां आनि सेन्ट्रेल कमिटिनि दुइजन मेम्बार साय थांखा आंबो किसि साय खोनानानै जे চেরকফু থেকে খানাই ফাইমানি 184 জন রাজা এবং চিনি মানব সৃষ্টি পরে যে চিনি প্রথম দাঙ্গইমা থেকে তাঙ্গইসামানি চিনি যে সিরি স্মৃতিও ও বুসু মেলা পালো জাগে ফাইও जों आगे नगनो गरिया माताय बा गरिया पूजा गरिया तेर हिनेरलाय दं आखलाय जोंनि संगठन टिसिबि तामानि बागै जों स्टेट लेभेल खायनानै नांखा जे चिनि 20टा जे जनजाति दं माने अबिसियल चिनि जे त्रिपुरा जों प्राय 3 लक्ष तै दं सारा त्रिपुरा राज्ये अबनि बादेबो चिनि आसाम हाग प्राय 20,000 त्रिपुरा सुइनाय दं मिजोराम मामित जिल्लाग प्राय आरो दं 2,000 सो तारपरे चिनि पासनि जे देश बांलादेश अ जागाबो चिनि त्रिपुरार प्राय 3 लक्ष तै दं जों जत त्रिपुरानो चिनि ए बुसुकतेर न मालिक फाय आखला चिनि त्रिपुरा राज्य चिनि संगठन तामानि बागै जों बुसुकतेर खायनानै नांखा जों नंजाखा जे पयला तंखनो जे राजतंत्र पाइए गणतंत्र जखन शुरू हंफा चिनि जे आसायमानि থেকে थैमानि जे पर्यन्त जे कास्टम तंमानि जे रीतिनीति तंमानि ब विभिन्न सामाजिक प्रभावे आधुनिक जुगेर परिवर्तने अबनि बागै चिनि जे लाइबुमा जे चिनि रीतिनीति अब कामागै थांखा अबनति सानायनि बागै त्रिपुरा चुबुलाय बुथु जे चिनि এই बुसुकतेर न स्टेट लेभेल चेंसागा आनि आगे साखां सायथानाय जे साब्रुमनि सिन्धु पात्र अबखायका ताखलायकै चिनि 22तम बुसुकतेर इ जागागो तो এই बुसुकतेर जों खूब तंथक चाथक सारा त्रिपुरा राज्यनि चिनि त्रिपुराराव आरो फायो जों मालाय फायो এবং जों क खाना लायो এবং चिनि जे चायानो सिबियै बिसिकासामनि जतपुरि चायानो सिबियै बिसिकातालनि गामनो जों यासगै भबिष्यत जों बाहिके गाहाम चलिनाय अबनतिनो चिनि अबुसु मेला तके सबो सिंनानि मुस्लिम जे अजागाबो गोबांमा बबो थाइनि बा बबो डिस्ट्रिक्टनि ब हांकरनि अजागा लुकुरक फायाखनै दिनै बुसतेर न पालायखना चिनि त्रिपुरा राज्य जे 8टा डिस्ट्रिक्ट दं मानि चिनि दलाई डिस्ट्रिक्टनि सबाइका नर्थ डिस्ट्रिक्टनि सबाइका तारपरे साउथ तो दंगो गुमटी डिस्ट्रिक्टनिबो दंगो तारमाने इजां साब्रुम सब डिविजन शांति बाजार बेलोनिया सब डिविजन सोनामुरा सब डिविजन जे कुमारघाट कांचनपुर दलाइनि करमसरानि दंगो तारपरे गंडासरा रयसाबारिनिबो आरो फायै मानजा फायके प्राय चिनि मिया प्राय 20 থেকে 25,000 चिनि आरो बरगं जे सालनैथानो तिनि बोसोरक नरगब हफुं आइदे उ तेरनो सालनै रगै पालाय दं नने उ नैसिनै बिसि बुइसतेर पालाय माने अब जों प्रत्येक बছर नायके खायो दाख्लायबो जों चेष्टा खायो जे चिनि जे प्रथम जे मञ्चनि सभा पाइयै चिनि ट्रेडिशनल मासामुं मुसुइमुं रासामुं फुनुगैनो जों चिनि जे बुसुक
आरो जों क्लोजिं सेरेमनि खायनानै जों चेष्टा दं औ हामबाय नरक खनाय मान खना जों ताबुक ते साहायनोहाय यांगो सिनि ते खरकसा सिनि आता दंगो बिनि खुक्तिबो जों खोनालानै जे उबुइ सतेरो जे तिनि गोबांमा सेरेरक ताबुकनि सेरेरक बबाहाय सोरोंमुं माननाय ओ बुइ सतेर ख्लायदा माने ओ फेबा जों तिनि खरकसा उमर साकरा सिनि कागानि थारि खुक्ति जों खोनावै मानखा तामनि हिंके गोसाम जरानो किबुइ गताल जरानो तैसा सिनि थिनांनि बागै यापिरि साननि आखाबा सेगना रुगै ओ बुइ सतेर ख्लायजागो हिंका अबो हायकेनो सिनि आतानि थानि बचों अबन खोनालायनाय ताबुकनि सेरेरक जे अबो हाय गोबांमा ग्रों ग्रों थायो नुजागो तिनि सुबा रास्ता रखनै अग्रस्ता रखनै गोबांमा नुगो फियाबा तिनि अजागा नरक बुइ सतेर ख्लायमा जागावो तिनि कालचार जे 20टा ट्राइब दं माने अबन कालचार नरक दाल बिदाल खे फुनुगो ते सोरोंमुं मानो अजागा गोबांमा बाहाय ताबुकनि जे जरावो फेकजागनाय माने अबाहाय कतर कतर प्रोग्राम रगो फेकजागनाय माने साओ ते सेरायरक अक्रा रकनो मानिया अबाहाय रक मारक नगो गबरनो रुगै निनि नरकनि ओ मनगनकुल नैसिनि बिसि जे बुइ सतेर पालालाय थानिबो बबाहाय नों ककसारान मुसुं जत हास्तेनि लोक रकनो खुलुमका नर्थ ईस्ट त्रिपुरा चैनल कक्तमान थुमनाय न बेलायखै तंथकमानि चुं तिनि त्रिपुरा हास्तियो दफानि बरक रक त्रिपुरा सक तंखन अ दफा बिसिंनि कैसा दफा कतरंखा चिनि त्रिपुरा सुइनाय दफा जे दफा से जरा कुदुं मारुमै ओ हाओ तंमानि बिसिंतै चिनि हुकुम मुकुम दाङैमा दाङैफा जरानै सिमि चुं तिनि अर कानय चुमै चागय नुंगै फाइमानि जेम साना थांगले आचाय माने सिमि थुइमा जरा तै चिनि जे हुकुम मुकुम तंमानि अब हयतो जरानि फेरो कालायै जराबै बाक्सा गदाल जागय किसा किसा चिनि सलाय जागै थांगा जे जरा चुंरुम दि तिनि ए जे साउथ डिस्ट्रिक्टनि मनोबंकल चुं तिनि अ जे बुइसु फेस्टिवल खायना थांगै दं 22 इनके अब बिसि बुरुं बुरुं चुं हास्ते खबै दाल बिदाल डिस्ट्रिक्ट दाल बिला सब डिविजन चुं अब खाइजागो इनके डिसि आरोबो ताखलाय मयाल खबै एबा डिस्ट्रिक्ट खबै चुं yang दमासरारो yang दलाय डिस्ट्रिक्ट खाइजाखा yang स्टेट लेभेल खाइ चिनि तिनि आरो खाइजाखा तब गानि सकांनि जे कक्साने चिनि सेंट्रल कमिटि मेम्बर अफ बरक दाल बिदाल साका आं अबनो कचाना मुसुंना हे चुं अ जे बुसुक फेस्टिवल खाइमाकै अबनो पुइला चिनि रिजन हिंकाय चिन जे हुकुमो मुकुमो जे तंमानि आगिनि सिरि सितिनि सिमि आचायमानि सिमि ते थुइमा जरते चुं तुरुक तुरुक खै कमागै थामपाइका तब अ तुरुक तुरुक कमामानि कारण तं कारण जरानि लगे अब सलाइ जागै थांगो अ सलाइमान चिनि जे हुकुम मुकुमो ताक मॉडर्न जुग चुं जतनि याग मोबाइल तंगो आहाय तंगो ओ मोबाइल तंगमा बागैना चिनि पुइला जे सिक्ला जरा सिक्लि जरा रगनि उमरक बखा फिलजागै थांगो बा अब हाय दाल बिदाल बखा ना हामियादिगा वानसुगो के तबक अब हाय आगिनि जरा हिंका चुं बुसुक खालि फाइका हिंकाय अबते हारे बुसुक तिनि सालि रग हिंका चुं पारानि अक्रा चाक्रान बुरा बुरि रना थांगै खुलुमो कबगो तिकुरगो ए ते पुंतक रंनो बसुं ति हरकुरो फिया ताउनि जरा खा अबर करिखा चुं चिनि बिसुङ बाक्सा बाक्सा कुबुनि धर्म फाइसिंबा थांगो अब किसा मजागलिया फिया बा धर्म मेटेरा कक खाइसिनि जे हुकुम को कुरुम फेमानि चिनि बरम बाहायके रना नां मा फानि समान ताखु बुखुनि समान न अब कमारक उखा क अबन म थांना बागै न अबन ताइसा लाइबु मा खाइ सनामना बागै मुदो लांना बागै ए चिनि अ हास्तिनि जे कौमा लोक रग फाइयो सुंता उनावनि मिडियानि बिसिं देव ताव दाल बिदाल जागा हाय विभिन्न रकम विभिन्न दफानि बर खाइ तंगो ते चिनि दफान जे चिनि कानमुं सुमु पहिला खाइ चिनि कानमुं सुमु नाइदि अर जे मेला फाइनै र आगे रग खाइ जरा काइसे चिनि कानमुं सुमु सुं बेलु रफन हयतो कसारमा जे चिनि फाइए कानमुं सुमुं चिनि रिंनाय रिसा विभिन्न रकम बथाय रकम आपाय फेका थांगा ताबो खाइ अब ए जे जुबाले बुथ तांमानि बिसिंतै चिनि दफानि बरक रक बा कुबुनि दफानि बरक रक बो चिनि कानमुं सुमुं न तिसा गति फेका कसामा जे कमापाय थांगा सारि रक से कानै तमपाइखा इनके चिनि बिसिंग ताइबो नुजाखा तमा जों किसा मिसा फातरा थाङे परीक्षा हिंकाय कक बरक रक जों पकपाय माने कक न पकपाय पायो तिब्रा कक रंग न हिंके त ओ तिब्रा कक न
পগাইছে जों वानसाखौ हिन्दीखौ इउज फिया दिन चुबालाय बुथु तंमा बागै एबा चिनि ए जे दिनैनि जे 10 नि बिसिंतै दाल बिदाल प्रग्राम नंमानि बिसिंतै चिनि नेक्स्ट जेनेरेशन चराय रगर गोबां मा दङ सुदर सिख्ला सिमिया बुरिजोग बुरा थेके चराय बोसार गर एटेन्ड खायका बरक चिनि थानि जे नंगै जों जे गोबां मा चिनि ककबाय चिनि हुकुमबाय गदाल जाग ए जे वानि तैसिं जे क्वेश्चन सोंमानि वानि जे पदरे पद तावक्सि चिनि प्लास्टिक उमर गाहाय मानो आगे खे वानी न नक नखुंनि लाई सिसिं तेसें निनि नखाय तामहिने निनि दाल बिदालनि जे नांमानि नगनि वा बायने सांके चिनि बिसिंगो ओ जे ताबो कताव जरा गसं तमांखा चलारो खंके आगेनि जरा वारक चिनि रिंया हंके बुरिसे मायाफो फियाबा ताउनि जरा खाय ओ वारक चिनमारो खसे कमाय थांबायगा हंके जों ताबो चिनो सोसाइटिनि ओ मेलानि बिसिंते जों वारक रगबो बाहायगारि चिजाक अबनो जों फोरोंजागो कारण चिनि हुकुमखौनो जों खिमि माया के अबनि बिसिंगो चिनि जे बुरि रंनि बिसिंगो आगे खाय जे बुरि रक ताकना लुगना रिंया बखे चलासे मायाफो हामजुक सिस्ति लांग जायगाफो के अबबो ताक चिनि जरा गासे कमाय थांका बनम थांना बागै जों तिनि ओ जे चिनि ओ मेला रक खायमानि जे बाहाय करे खुदुं दुनला नां बाहाय करे खुल कंगना नां बाहाय करे खुदुं सनामे रिसना नां बाहाय करे काला रक खायना नां अर रगनो जों खुनुक जागो जाते चिनि नेक्स्ट जेनेरेशन चराय रक फायकला अबनति ताइबो मंगनायते ते अब बिसिंगो ताइबो चिनि बिसिंगो ताक अनेक शिक्षित उखा ओ शिक्षित समाजनि बरक रकबो चिनि हुकुम मुकुनो मथांनाबो जरा ताबो रुं कतर पयने रबर पिजि रक बबनति खायबागो गाब रंनति बुमल बथायनेति चिन्ता गोबां मा बुमल बथाय तंगो दफार गय पदरे पद बुमल बथाय अब हाय बुमल बथायन चिनि टाउननि चराय रक पगै थांपायगा रिसा बुमल रिगनाय बुमल अब रंनो जों अबनि बिसिते फनुक जागो सचेतन खायजागो लगियो ताइबो चिनि ओ जे बुसु फेस्टिभेलनि बिसिते जों खायो जे तमा चिनि थुंमं चिनि आगे गोजां माने गोजाम जरा गसं पदरे प चिनि बिसिंग खा सतन लायना खा कथक लायना बागै पदरे प थंले किन टाउननि जरा खाय जे सराय रक अब खायागे तमा खाय तास थंगो रांबाजी थंगो आहाय थंलाय बिले अब रगो आगे जरा खाय गरै नुंजैया ता आगेनि जरा खाय तमा खाय थंलायना बागै पाल पाल खारि बुदुक सलाय थंलायो सुकै थंलायो तारपरे हिंकाय तमाय माने चिनि बिसिंग ओ जे वासेकदार कागै कादें कादें जे हिलाय माने अबर खायले अबनि बिसिंग तंग थगलाय माने तेबो चिनि बिसिंग जे तकला सिकक हि थंलायले माने माखरा हाय बासुग जे बखं बाग्रे बागार खिलायले माने अब हाय थंलाय मरो चिनि आगिनि जराग बुसुक थंलाय माने बिसिंग बुसुक तंग थगजा थग फिय ताव गते करैखा ताक सं मडार्न जुग हायो ए जे मोबाइलनि बिसिंग तंगते न कायसानि बरकसे सं ताबो कक सालायलेया कैसा मानि मा कैसा मोबाइल लाखा फानि फा कैसा मोबाइल लाखा ताकुनि ताकु कैसा कक सालायले न खुंसानि अब हाय जुग के अब रंनि थेके सुं कसागाय फैना बागै हिनो सुं दिनि अब हाय चिनि मेलानि बिसिंते सुं अबन एवार्ड खाइरगो खुनुक जागो एके लुकुरगो सुंगै अनेक स्राय माने आगुगै फैका चेंचुङै फैका चिनि तमुं सामुं ते सुं अर अब हाय मेला बिसिंते सुं ताइबो नेसानि बिरुद्धे सुं खायो जे सामुना तांखाय के बाहाय करे चिनि अर हल सबार गंगो गोबां मा चिनि सोसाइटिनि कामिनि मयालनि जेमन रुवादा दामिन ताइमां पमां बरकबो खायो चिनि हेड अफ द डिपार्टमेन्ट नारायण बरकबो तंगो चिनि तीनटा मतंगो चिनि जे केरंनि आइननि तीनटा टाइप्स तंगो अब बिसिंगो पुइला त चिनि नारायण बिनि तलागो फाइका मयाल भित्तिक बा डिस्ट्रिक्ट भित्तिक ताइमां बिनि एसिस्टेन्ट पुमां पुमां बिनि एसिस्टेन्ट ताइमां बिनि कामि भित्तिकबो चिनि रुवादा दाबिन फिमानि सं अब हाइगेन चिनि लुकुरंग बाहायगरे सं साकागति सामान अबनि बिसिंते कामि कामि भित्तिक एबा मयाल भित्तिक सं ए थुंमं खायो तेनिनि जे अवेयरनेस जे खाइमानि नेसारंनि बिरुद्धे सं अबन खाइजे तंगो अब हाइगेन न जों बाहायगरे दफानाति सामान चिनि मेलानि बिसिंते जों मेन उद्देश्य अब हाइ सं नायले माने बेलायनो हामबाय आवनरक खनाय मानखना खाजानि ताखकते बुखुसं तामनि हिंके उ बुइसो तेरकाय मानि एखाबा नयसिबा बुइसो स्टेट लेभेल तेरकाल मानि सालनि नरमबुइ तामनि बागै ओ तेर खलायजाखना गैसं खनाय मानो ताबुनि जराव सिनि आतानि थानि सं खनाय बाका बेलायनो नांकुकपानि ककथाय आबुंखा ताबुक सोशल मीडिया नि जुग मोबाइल तिखांके तामनि हिंके ताबुक जायति बेरायलाया फुन बाय सिमिनो जायति सलाय दङ हायनि बागैनो माया नांलाया हाकसा लायमानो खलायो जों तिनि आतानि थानि बेलायनो आ नांकुक मानि कखनाय मानका अंका तिनि नरक अजागा पुइलानि सिमि पाइथाक जरा नरक खनाय मानकना बरक अजागाव बुइसो तेर ताम बागै खलायजाक
tei o jaga te kaisa nangmani kok sini kakan thani norok khnawi man khana tamani hinmani le o buisho terengangke bosor kesambo je sapano saya samung tang botang khlai thangmani no pogui teisa ketal bisi ketal phaimani bosor puila phaimani no lamsogui o hamya mani no kibiwi ketal ke ya prishane bagibo o kaisa buisho ter khlaijak mani gau bahai kena seng borongni tini bote sa bahai horo boni tir sapmung te tiprasarokni je 20 tribe je bosong tongmani rajani busarok tongmani oboni kanmung sumung wamung hoite chengi thangai kwbangma tang botang rok norok no sung phunuknai nor obahai keno soyawi nai tongdi notice tripura